Lokhiba Mosari. Kembali. Hello लोगोफोर नै दायो माने बुरैफोरा दंफां बोनो नागिरदों सिख्लाफोरजों आरोना बिसोर जाबाय बुरैफोर ओमफ्राय बिथिं आं सिख्लाफोरखौ दिन्थिनो आङो नब सिख्लाफ्रा चेलेन्ज लादों सिख्लाफ्रा हागोन ना बुरैफोर दे दे बेस्ट अफ लाक सिख्लाफ्रा माने बुरैफोर चेलेन्ज लादों आरोना लोगोफोर बिथिंहाय बुरैफोरा बिथिं दङ दायो रेडि खालामबाय दायो माने बुरै पार्टिया जितिबाय बुरैफ्रा जितिबाय दायो सिख्लाफ्रा लाजिजों हारिबाय सिख्लाफ्रा बुरैफ्रा दायो देरहाबाय आरोना जेनबाय बिसोरो सिख्लाफोरा दायो बुरैफ्रा देरहानायनि मोजां प्राइज होदों आरोना सारानो देरहानायनि थाखाय बुरैफोरनो प्राइज होदों सिख्लाफोरखौ जेन होबाय आरोना मा होनदों बिनि उनाव जोङो फाइनाल गेलेनायनि गिबियावनो हाग्राबारि आनसलिक एसएनि एडभाइजार मिस्टार बिथोन बर' बिथांखौ दान्दिसे सम सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाबाय आरो बिथांखौ आगसिनिफ्राय गांसे आर'नाइ फालिजों बरायनाय जादों साबायखर थाबाय बेनि उनाव दं बे आयदानि उनाव साखाफोरा जानो थांनांगौ साब जुनियर गर्ल्सनि 56 to 59 केजि केटेगरिनि लखिबा मसाहारि चिरां आगरखनाथिंजाय हेंथाय गेलेगोन निबा बसुमतारि सनितपुर मादाखना सानैखौबो हादोरनि नुजाथिनो खावलायबाय